The king and kingdoms of Tripura ruled 5,000 years. Tripurani Raja Pradane Baraja versus Raja Kunguba. There were 184 kings. Sejo da Inzibrizen Raja Purdaman Tripura Pura. And one more king was there, the Produ's father, now the king, the Juvara's father, Kirit Vikram Kishore Manikya Debbarma. Dani ji thabai thanai Didengiri Bini Bipaya Sache Rajaman. And with this present king, though he don't have crown for himself, we also call him Bobogra. With him we have 186 kings. Ardani Thanai Raja Kosung Hompayibla, Sejo da Inzidozen Raja Sangadomo, 186. Sejo da Inzidozen Raja. But we become slave now in our own family. Nathai जों दिनै गावनि हायावनो गावनि गेजेरावनो जों दिनै बान्दा बैनो गोनां जादों. Israelites were slave in the foreign land, Egypt. Israeliफ्रा दिनै मिसर हारियाव गुबुन जातिनि हायावसो दिनै बान्दा बैनो गोनां जादोंमोन. But we, the Prasakok Borok people, we become slave in our home, in our family. नाथाय जों दिनै कक बर'फोरा गावनि न'आवनो गावनि जायगायावनो दिनै जों बान्दा बैनो गोनां जादों. Why? Because only one thing is because of rejecting the word of God. मानोना मोनसेल' बाथ्राया बेनो मानो होननानै बुङोब्ला जों इसोरनि बाथ्राखौ नेवसिदों दिनै. The word of God has come इसोरनि बाथ्राया जोंनि गेजेराव फैदों from British Mission Society. ब्रिटिश मिशन ससाइटिनिफ्राय जोंनियाव इसोरनि गाहाम बाथ्रा सफैदों. It has come many times, not only one time. खनसेल' फैदों बे नङा नाथाय गोबां बार फैबाय जोंनि गेजेराव इसोरनि बाथ्राया. Every time we rejected. गोबां बार फैसेयावबो जों बेखौ नेवसिगासिनो दङ. And Saint Lawrence and John Lawrence, they entered to Mizoram and started mission works there. आरो गोबां मिशनारिफ्रा दिनै मिज'रामावसो हाबनानै खामानि मावबाय. That is why I reflect in my thesis. Tripura would be one of the oldest gospel center in Northeast India. आरो बेखायनो आं आंनि थेसिसआवहाय बे बाथ्राखौ रायखांदों जे त्रिपुराया मोनसे गोजामसिन जायगा जागौमोन इसोरनि खामानि मावनायनि मिशन सेन्टार हिसाबै. Because the gospel has come in 1676. मानो होननानै बुङोब्ला 1676 मायथाइयावनो जोंनियाव गाहाम बाथ्राया फैदोंमोन. They have been trying even after centuries. Only after 9 times of attempt, New Zealand Missionary Society (NZBM) secured to success their mission in Tripura in 1938. गोबां बोसोर बारलांनायनि उनावबो 100 बोसोर बारलांनायनि उनावबो 9 बार नाजानायनि उनावसो दायो बे निउ जिलेन्डनि जे मिशनारि बियो जाफुंसार होनो हाबाय. I am the witness, my friends. आंनो साखि होनो हायो अनजाग्रा लोगोफोर दिनै. Suffering without the words of God. इसोरनि बाथ्रा गैयालासे बेसेबां सैनो गोनां जायो. I am the witness, friends, becoming slave in our own home. दिनै आंनो सासे साखि जाय गावनि न'आवनो दिनै बान्दा बायदि दङ. It is because of rejecting the words of God. आरो बेनि गुबै जाहोनानो जाबाय इसोरनि बाथ्राखौ नेवसिनायनि थाखाय. If we could have received gospel then 1676, बै समावनो जेरै 1600 मायथाइयावनो जुदि जों इसोरनि बाथ्राखौ नाजावनायमोनब्ला we could have been somebody now. जोङो सोरबा सासे बेक्ति जानो हासिगौमोन दिनै. No one would dare to seize and take everything from us. जोंनि गासैबोफोरखौ गुबुनफ्रा दिनै सेनानै लानो हानाय गोहो खालामनो हानाय नङामोन दिनै. Instead of becoming children of God, जों दिनै इसोरनि फिसा जानो सोलाय the Tripura people, the Borok people in Tripura become the children of Satan. दिनै त्रिपुरासाफोर बर'फोर त्रिपुरा थानायफ्रा सैताननिसो फिसा जानानै दङ दिनै. And we started fighting each other. आरो गावजों गाव नांलाय खमलाय जाबाय जोंनि गेजेराव. We started cheating each other. गावजों गाव थगायज्लायनाय जाबाय जोंनि गेजेराव. We don't have love among ourselves. गावनि गेजेराव अनलायनाय गैयि जाबाय. We become disunity, disorganized people. जोंनियावहाय आब्रुथि गैयि जाबाय, खौसेथि गैयि जाबाय. And we started even killing each other. आरो जों गावजों गाव सिथारलायनोबो हमबाय. But because of the gospel, again I want to trace back only of this 37 years old of gospel in Tripura. आरो आं मोनसे बाथ्राखौ आरो बुंनो नांगोन जे 37 बोसोर जानाय बे इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेरजोंसो It has transformed vibrantly in our society. आरो बे मोजाङैनो जोंनि समाजखौ दिनै गुस्लाय होनो हाबाय. It become a radiant. बे एकदम नुजासारनाय जाबाय दिनै. A light. बेयो मोनसे
गोहो गोनां जानो हाबाय दिनै a salt for our society. जोंनि समाजनि थाखाय संख्रि बायदि जों जानो हाबाय दिनै God has enough kind on our people. दिनै इसोरनि बे अननायफोरा जोंनि मानसिफोरनि जिबनावहाय गोबां दङ दिनै And after receiving gospel in our community, जोंनि जातिनि सिङावहाय दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ नाजावनायनि उनावहाय slowly now we are coming up. दासो लासै जों उथिफिनबोनो हादोंसै Still yet to cover many of us. नाथाय अब्लाबो गोबां बिषयफोर दङ जेखौ जों दाबो उथिबोनो हायाखै Among our people, we become now around 9% of Christians. जोंनि मानसिफोरनि गेजेराव दायो 9% इसोरखौ नाजावनाय मानसिफोर जाबाय Yet to work in many areas. गोबां बिषयफोराव जों खामानि मावनो गोनां दंबावो Please continue to pray for us. जोंनि थाखाय नोंथांमोना आर'जाव थानो दाबाव We need prayers जोंनो आर'जनि गोनांथि and the words of God in our society. आरो बे इसोरनि बाथ्रानि जोंनि समाजाव गोनांथि दिनै And it is required in every society, in every nation. आरो जेरैहाय गासै जातिफोरनि मादावहाय गासै समाजावहाय इसोरनि बाथ्राया गोनां The words of God is the source of everything in our life. आरो बे इसोरनि बाथ्रायानो जोंनि जिबननि गासैबो बिथिङाव जोबोद जोबोद गोनांथार Why here only referred root and the fruit? आरो बेवहाय माने मोननै बाथ्राखौल' बुंनाय जादों रोदा आरो बिथाइनिल' बाथ्रा Why it is here referred the streams of water? आरो बेवहाय माने गोथां दैमुनि बाथ्रा बेवहाय बुंनाय जादों Why the tree is planted nearby the streams of the water? आरो माने बे बोहैनाय दैनि जिङाव बिफांफोरखौ गायजायो बे बाथ्राखौ बुंनाय जादों Why it is said it gives fruit in seasons? मानो होननानै बुङोब्ला बेयो बोथोरजों लोगोसे फिथाइफोर थायनो हायो Because of the fruit. मानोना बेयो रोदा सुरो The words of God says, इसोरनि बाथ्राया बुंदों as the ingredients of a tree needs दे बिफाङा फांसे देरनो थाखाय जिबायदि हानिफ्राय मोननांगौ बाहागोफोरखौ मोनो to grow, देरलांनो थाखाय water, soil and minerals, गोबां बिदि दै नांगौ जायो हा नांगौ जायो हासारफोर नांगौ जायो in the same manner, आरो बे एखे रोखोमैनो to grow human life, आरो बे मानसिनि जिउआ जौगानो थाखाय थांना थानो थाखाय we need also the words of God. आरो बे एखे रोखोमैनो इसोरनि बाथ्राखौबो जोंनो गोनांथार जायो The words of God revealing Jesus Christ. आरो बे इसोरनि बे बाथ्रायानो जिसु ख्रीष्टनि गेजेरजों नुजासार He होजादों become logos for us. आरो बेनो जोंनि थाखाय बाथ्रा जानानै फैबाय The living legend who died for us on the cross. आरो जे गोथाङै थानाय जे व्यक्ति जाया दिनै जोंनि थाखाय क्रुसाव थैबाय And he said, आरो बे बुंदों I am the living water. आंनो गोथांनि दैया Whoever drinks from me आंनिफ्राय जाया लोंगोन will never thirst. बेयो गांबावनाय नंलिया He said, I am the light of life. आंनि जिबननि फुंखाया Whoever walks in me जे आंजों लोगोसे थाबायगोन will never walk in darkness बेयो again. खोमसियाव माब्लाबाबो थाबायनाय नङा बे बाथ्राखौ बुंदों जिसुआ He is a living water for us. बेनो जोंनि गोथां दैनि दैमुआ And he came to give us abundant life. आरो बे जोंनि थाखाय उसिग्लायनाय मोनसे जिबनखौ होनो थाखाय फैदों दिनै John 10:10 says, जहननि I 12 came, सिरियाव बुंनाय दङ I came so that you can have abundant life. आं फैबाय जाहाथे नोंसोर उसिग्लायनाय जिबनखौ मोननो हायो Truly abundant life. आरो मोनसे सैथोयै उसिग्लायनाय मोनसे जिबन Abundant life talks the life of on this earth. आरो बे उसिग्लायनाय जिबना जोंनि संसाराव थांना थासान्दिनि जिबनखौ बुंनाय जादों We don't need abundant life in heaven. It is already abundant. सोरगोआव जोंनो उसिग्लायनाय जिबनखौ नाङा मानोना बैयाव जोंहा उसिग्लायनाय मोनसे जिबन जोंहा दंखायो But we need abundant life on this earth only. मानोना नाथायब्ला जोंनो दिनै थांना थासान्दि बे संसाराव जोंनो बे उसिग्लायनाय मोनसे जिबनखौ जोंनो नांगौ The word of God says the thieves come to destroy, to chase away things. नाथाय इसोरनि गाहाम बाथ्राया बुंदों सिखावफ्रा फैयो खावनो आरो लुथिनो थाखाय To snatch out things from you. जोंनि मुवा बेसादफोरखौ सिख'नानै लांनो थाखाय फैदों होननानै बुङो But I come नाथाय आं फैदों so that you can have abundant life. जे नोंसोरो जोबनो गैयै जिउखौ मोनो उसिग्लायनाय मोनसे जिबनखौ मोननो हायो Fully abundant आरो बेयो थाल्लायै उसिग्लायनाय जिबन and blessed life. आरो आशीर्बाद गोनां मोनसे जिबन Because whoever drinks of this water मानोना बुंदों जाया बे दैखौ लोंगोन will never thirst. आरो बेयो गांबावनाय नङा होननानै बुंदों Neither in this life
आरो बे नैबे जिबनावबो nor in the next life. आरो बिनि इयुननि जिबनावबो That is why आरो बेनिखायनो we must read the Bible, my friends, daily. आरो बेनिखायनो जों बाइबेलखौ सानफ्रोमबो फरायनांगोन अनजाग्रा लोगोफोर Reading Bible is like a taking food every day. आरो बाइबेल फरायनाया जों सानफ्रोमबोनि जानाय बायदि It is a living bread for us, a आरो बेयो living मोनसे food. गोथांनि सिथाव जोंनि थाखाय Food for our spiritual life. आरो बे जोंनि जिउमानि मोनसे बिथा जाग्रा बायदि सिथाव बायदि How many times we eat food in a day? जों सानसेयाव खनबेसे जों जायो Our people cannot stay without food. जोंनि मानसिफ्रा दिनै जायालासे थानो हाथारा We eat as much as 3 times in a day. जों हानायसिमहालागै सानसेयाव खनथामखौ जों जाखायो We used to eat tightly. जों आरो जि जाबाथाय जाबाय एकदम मोजाङै जायो Ekdom full. एकदम फुलि जायो जों फुरा जाथारो And 3 times. आरो खनथामै जों जायो But we neglect even eating 1 time of spiritual food every day. नाथाय जोङो खनसेखौनो बे जिउमायारि जिउनि आहारखौ जों जानायखौ जोङो नासयो जाया Everyone who drinks this water आरो साफ्रोमबो जाया बे दैखौ लोंगोन will never be thirsty again. बियो माब्लाबाबो गांबावनाय नङा But whoever drinks the water I give, नाथाय आं होनाय जि दैखौ जाया लोंगोन they will never be thirsty. आरो बियो माब्लाबाबो गांबावनाय नङा That is why आरो बेनिखायनो the word जि बाथ्रा is the food बिनो जोंनि मोनसे आहार बायदि which we need to eat daily. जिखौ जोङो सानफ्रोमबो जानो नांगौ As we are eating our food for physical survival. जोंनि देहानि थाखाय जेरै थांना थानो जों गासैबो आहारफोरखौ जों जायो दिनै 1 John 2:17 says, से जहननि 2:17 जोंखौ बुंदों those who live according to the words जायफ्रा इसोरनि गाहाम बाथ्राफोर बायदि थांनानै थायो will live forever. बियो जोङो गोबाव जों जोरो And Matthew 24:35, I already said many times, heaven and earth pass away, but my word will remain forever. आरो माथाइनि 22:32 आव बुंनाय बायदि सोरगोआ गोमोरलांगोन नाथाय आंनि बाथ्राया अरायबो थागोन गोमोरलांनाय नङा The word of God is the seed for change and transformation, my friends. आरो बे इसोरनि गाहाम बाथ्रायानो गुस्लायहोनायनि मोनसे बेगर बायदि It has the power to change of our nation. आरो बे जोंनि जातिखौ हारिखौ गुस्लायहोनो हानाय मोनसे गोहो बेहा दङ From Genesis to Revelation, जागायजेननायनिफ्राय नुजाहोजानायसिमहालागै there were 300 prophecies spoken. गोबां भबिष्यतबाणी बुंनायफोर 300सो भबिष्यतबाणी होनायफोर And बाथ्राफोर one by दंमोन one, pie to pie, it has happened accurately. आरो मोनफ्रोमबो गासैबो फंफ्रोमबो बाथ्राफोरा दिनै जाफुंजोबदों And there are many more prophecies spoken in this Bible. आरो गोबां बेबायदि भबिष्यतबाणी होना दोननायफोर दङ बे बाइबेलावहाय And it is going to happen. आरो बियो जानो थांगासिनो दङ Jesus will come again. जिसुआ सानसे फैफिनथारगोन He will surely come again. आरो बियो फैथारगोन सानसे There is no doubt, my friends. बेवहाय गोनो गोथो जानो गोनां जेबो बाथ्रा गैया 1600 years, 1600 बोसोर 1600 years to 1600 बोसोर लादों complete this Bible. नैबे बाइबेलखौ फुरा खालामनो थाखाय And there were 40 authors. आरो बेवहाय 40 authors, 40. 40 लिरगिरिफोर दङमोन And it is given to us as a bread of God. आरो ईश्वरनि मोनसे आहार बायदि जोङो दिनै होजानाय जाबाय It is a bread of God. आरो बे ईश्वरनि मोनसे हां बायदि 2 Timothy 3:16 says, 2 तिमोथीनि 3:16 बुंदों ईश्वरनि हां सुजानाय होननानैहाय it has power to rebuke, to correct, and to teach righteousness. बियो फोरोंनो थाखाय राइट्सनि थाखाय थोंजों खालामनो थाखाय बियो उदायगौ होननानै जोंनो फोरोंदों I tell you one illustration, my friends. मोनसे बिजित बुंफुरनाय बाथ्रा आं बुंनो नागिरदों If we are living without the words of God, जों दिनै बे ईश्वरनि गाहाम बाथ्रानि अनगायै जुदि थांनानै दङब्ला without reading the words of God, बिनि बाथ्राखौ फरायालासे जों दिनै थांनानै दङब्ला we will be like a farmer. जों दिनै सासे खेतियक बायदि जानो हागौ Like a farmer सासे खेतियक बायदि who has cleaned his land, जायहा गावनि हाखौ एकदम फोमोनखाबाय burned the bushes, गासै हाग्राफोरखौ दानस्रायजोबबाय cut down the trees. बिफांफोरखौ दानफायजोबबाय He tilled the land, बेखौ हाखौ मोजाङै एवबाय plow line by line. मोजाङै आलि बानायनानै बेखौ एवनाय जाबाय But what happened at the end? नाथाय जोबथारनायाव मा जाहैखो He forgot to plant the seed. नाथाय बेगरखौनो फोआसैब्ला
When the harvesting time come, हानायनि समा जेब्ला फैगोन he went to the land. बे हा खाथियाव थांबाय He come back empty-handed आरो बियो आखाइ खालिसो फैफिननो गोनां जाबाय because he hasn't planted the seed मानोना बियो गासै खामानिखौ मावदोंमोनब्लाबो बेगरखौनो फोनाय to जायासै harvest from that land. बै हानिफ्राय माबा मोनसे मोनगोनखौ आखा खालामनो थाखाय बेगरखौनो फोनाय जायासै Who knows, we may be the same thing like that farmer. जों मिथिस'आ दिनै गोबां जोंनि गेजेरावबो बेबायदि जानो हागौ बै सासे खेतियक बायदि If we toils too much in our life, जों दिनै गोब्राब मावसोयोब्लाबो जोंनि जिबनाव दिनै work too much for the Lord, इसोरनि थाखाय गोबां मावसोयोब्लाबो work too much for the church, गिर्जानि थाखाय गोबां खामानिफोरखौ मावसोयोब्लाबो still then, आरो अब्लाबो थेवबो if we are not planted with the seeds of the Word of God, नाथाय बे इसोरनि बाथ्राया जोंनियाव दिनै रोदा सुवाब्ला बेगर फोजानाय बायदि फोजायाब्ला we will not reap जों हानानै बुथुमनो मोननाय नङा the fruits, the harvest. बे बिथाइखौ जों मोनहैनाय नंथारा So we must be convicted आरो बेनिखायनो जोङो एकदम बावसोमनो नांथारगोन to the words of God. इसोरनि बाथ्रायावहाय It has creative power, my friends. बेहा मोनसे सोरजिलु मोनसे गोहो बेहा दङ Let us read John 1:1-4. जहननि 1:4 जों जेब्ला जों नायगोन 1:1-4 1:1-4, please. जहननि 1:4 फरायलांनि संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्रा दंमोन बियो जाजेननायनिफ्राय इसोरजों लोगोसेमोन बिजों गासैबो जाबाय आरो बेखौ नागारनानै मुङा मोनसेबो जायाखै बेयाव गोथां दंमोन आरो गोथाङा मानसिफोरनो स्रां होबाय Yes. In the beginning, जागायजेननायाव होननानै बुंदों there is word, बाथ्राया दङमोन and the word was God. आरो बे बाथ्रायानो इसोरमोन होननानै बुंदों And with that word, God created everything. आरो बे बाथ्राजोंनो इसोरा दिनै गासैखौबो सोरजिदों And the beautiful world is in front of us. आरो दिनै जोंनि सिगाङाव बे समायना मोनसे बुहुम दङ दिनै It is the words who created everything. आरो बे गासैखौ सोरजिनाया बे बाथ्रायासो Because of the words, I am standing here. आरो बे बाथ्रानि गेजेरजोंनो आं दिनै गोथाङै दङ आरो बेयाव गसंनानै दङ Reverend Provin, Dada called me. आरो रेभरेन्ड प्रबिन दादाया बिथाङा आंखौ दिनै लेंहरदों Called me from his words, from his mouth. आरो बे गावनि खुगाजों बे बाथ्राजों आंखौ लिंदों And I hear that word. आरो बे बाथ्राखौनो आं खोनादों He asked me, Bishu, you have to come आरो बुंदों बे बिशु नों फैनो नांगोन होननानै for speaking in our conference, that is Deeper Life Conference. जोंनि बे डिपार लाइफ कनफारेन्सआव इसोरनि गाहाम बाथ्रा लाबोनो नांगोन नोंथाङा फैनांगोन बुंदों You have to come as one of the speakers. नोंथाङा सासे बुंथिगिरि महरै जोंनियाव नुजाफैनांगोन Then I cannot say no. अब्ला आङो हाया नङा जानाय नङा होननानै बुंनो हायाखै Because he said one word which I cannot deny. मानो होननानै बुङोब्ला बिथाङा मोनसे फंसे बाथ्रा बुंदों जेखौ आंहा नागारनो हाथारा What he said, you are willing to build among ourselves, Boro and Boro people. Now if you don't come, what will happen? He said. बिथाङा बुंदोंमोन नोंथाङा जों बर' आरो बर'फोरनि गेजेराव मोनसे सोमोन्दो लुखांनो नागिरदोंब्ला नोंथाङा फैयाब्ला बोरै जानो होननानै Because of that word, I stuck and I said, I will surely come, brother. आरो बे मोनसे बाथ्रायानो आंखौ हमथानानै लाखिबाय आरो बेनि थाखाय आं थांथारगोन होननानै बुंनो राजि I जाबाय consider him as my own elder brother. आं बेखौ आंनि सासे बिदा गेदेर हिसाबै आं That मानियो is why I call him Dada Dada. आरो बेनिखायनो आं बिथांखौ दादा दादा होननानै बुङो Then I said, I will come, Dada, surely. आं आरो फैथारगोन होननानै बेनिखायनो खोथा होबाय Because the word brought me here. आरो बे जाहैबाय बे बाथ्रानि गेजेरजोंनो आं दिनै बेयाव सफैबाय BTC is because of the word standing here. It was decided in the parliament and you are having BTC here now. दिनै बिटिसिआबो जोंनि बे बाथ्रानि गेजेरजों जों पार्लिमेन्टआव बुंजाबाय फसंजाबाय आरो दिनै जों मोननो हाबाय It is the word. आरो बे बाथ्रा Even the human words works in this manner, in this very powerful way. मानसिनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावफ्राबो बेबायदि गोहो गोरायै खामानि मावो दिनै What do you think about the words of God? आरो अब्ला जों बे इसोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावखौ जों माबोरै साननो हागौ It is more powerful. मानसिनिफ्राय बेयो बिराद गोहो गोरासिन It can create the nation. बे हारिफोरखौ दानो हायो दिनै Even it can destroy the nation. हारिफोरखौ संहार खालामनोबो हायो बेयो इसोरनि रावफ्रा It works parallel sometimes. बेयो माब्लाबा समानै खारो Because God's what He says, and it affects and it works 100%. आरो इसोरा जि बुंबाय बेयो ओंखारलांगोन आरो जाथारगोन 100% Even those who are ministers in the parliament,
Ministers in the assembly state, they have to take oath in the name of God. Do you know that? नोंथांमोना मिथिगौ ना दिनै पार्लियामेन्टनि मिनिस्टारफ्राबो इसोरनि मुङै समायखिरा लानो गोनां जायो When they about to become a minister, they have to say in the oath taking ceremony, in the name of the Lord, बिथांमोनाबो दिनै समायखिरा लानाय समाव इसोरनि नामाव होननानै लानो गोनां जायो I take this and that, I will do it. आं That is the promise given in the name of the God, in the name of the Lord. इसोरनि मुङाव मोनसे समायखिरा लानाय जायो That is why the word, बेनिखायनो जि बाथ्रा God's word, इसोरनि जि बाथ्रा is a transformative power. आरो बेनिखायनो इसोरनि बाथ्राया गुस्लायहोनो हानाय गोहो दङ It is a creative for everything. बेयो गासैबोनि थाखाय सोरजिलु मोनसे गोहो बेहा दङ We must be convicted to the words of God. आरो जों बेनिखायनो इसोरनि बाथ्रायाव रोदा सुनानै नांथाबनानै थानो नांगौ And when we are convicted to the words of God, आरो जेब्ला जों बे इसोरनि बाथ्रायाव फोथायनानै थागोन we will be convicted to the work of God. आरो अब्लाना जों फोथायसुला जानानै इसोरनि बायदि जों थाबायनोबो हागोन We would be convicted for God's mission. आरो जों इसोरनि खामानिनि थाखायबो गावखौ बाउसोमनो जों हागोन Then what will happen? We will serve gladly to the Lord. आरो अब्लाना जों मा जागोन इसोरनि थाखाय जों गोबांखौ मावनो हागोन At Psalms 102 says, आरो गीतफोरनि 102आव जोंखौ बुंदों serve the Lord with gladness. इसोरखौ जों फरायलांनि गीतफोरनि 102 We are serving the Lord not because of compulsion we have, जों दिनै इसोरखौहाय माबा मोनसे नारसिन जानायखाय जों इसोरखौ दाव खालामदों बे नङा but what it says Psalm 102. नाथाय गीतफोरनि 102 नाम्बारा जोंखौ मा बुंदों Let us listen. जों खोनासंनि 102 verse 2 102. 102 गीतफोरनि 100 नाम्बारनि 2खौ जों बुंदों जों नायलांनि आरो गोथों लामाजों आखल गोनाङै थाबायगोन गोबारै रंजानानै बिनि मोखाङाव फैदो Serve the Lord with gladness, my friend. आखल गोनाङै रंजानायजों बे इसोरखौ दाव खालामनायनि No बाथ्रा one should force you to work for the Lord. इसोरनि थाखाय मावसोनो नोंथांखौ सोरबा नारसिननो नांलाया You are here in this conference not because of your circle pastors. नोंथाङा दिनै सासे गुमगिरि जानायखाय बे हाबाफारियाव दिनै नुजाफैनो गोनां जादों बे नङा You are here today not because of the church growth secretary. नोंथाङा दिनै बे चार्च ग्रुप सेक्रेटारिनि दारै बेयाव फैनो गोनां जादों बे नङा You are here because you love God नोंथाङा दिनै बेयाव दङ मानोना नोंथाङा इसोरखौ अनो and you want to witness for the Lord. आरो नोंथाङा इसोरनि थाखाय मोनसे साखि By being present in this very conference, दिनै बे हाबाफारियाव फैनायनि गेजेरजों इसोरनि साखि होनो नोंथाङा गोसो दङखाय that kind of conviction we must have in our life every day. आरो बेबायदि गोसो बाउसोमनाय मोनसे गोसो जोंहा सानफ्रोमबोनि जिउआव थानो नांगौ And whatever works assigned for the Lord, आरो फोरबोनि गौरबनि लागै जि खामानिफोरखौनो जोंनो होआ मानो it may be in the circle level, pastorate level, association, convention level, we must commit ourselves to do the assigned work. जि खामानिखौ होबाय गामियावनो जानो हागौ दखरावनो जानो हागौ हबायावनो जानो हागौ फोरबोनि लागै जों नाजावनानै मावथारनो नांगौ By that way we glorify God. आरो बैफोरनि गेजेरजों जों इसोरखौ साबायखर होनाय जायो बाख्नायनाय जायो And we become vibrant agent of God. आरो बे अब्लानिया जों इसोरनि सासे मावग्रा जों व्यक्ति जों जानो हायो Because we give our conviction to work for the Lord. अब्ला मानो होननानै बुङोब्ला जों बिनि गेजेरजों इसोरनो गावनि बाउसोमनायखौ बिनि थाखाय मावनो ओंखारबोनायखौ जों दिन्थिनाय जायो And the last, आरो जोबथानाय बाथ्रा we must be convicted to the scriptures. आरो इसोरनि बाथ्रानि सायाव जों फोथायनानै I was saying again and again, आं बे बाथ्राखौ बुंफ्रुबाय थादों all scripture is God breathed गासैबो बाथ्राफ्रा इसोरजों हांसुजानाय and is useful for teaching, आरो बे फोरोंजानायनि थाखाय समायगौ rebuking, थोंजों खालामनायनि थाखाय correcting, रायथिनायनि थाखाय and training righteousness. आरो सैथोआव लुखांनायनि थाखाय That is why, आरो बेनिखायनो if we feel abandoned, जों दिनै उसिग्लायनाय जुदि जायोब्ला it is not because of your faults. बेयो जोंनि भुलनि थाखाय नङा It is because of the lack of words of God. दिनै जों गावखौनो उसिग्लायनाय मोनाखैब्ला जानो हागौ बे इसोरनि बाथ्राया जोंनियाव गैयिखाय If we are feeling jealous, जोंनियाव दिनै मेगन सानाय गोसो दङब्ला it is not your faults. बेयो नोंथांनि दाय नङा It is the lack of God's word. जानो हागौ बेयो नोंथांनियाव इसोरनि गाहाम बाथ्राया गैयिखाय If you are not united, नोंथाङा दिनै खौसेथियाव गैयाब्ला it is not
of your faults. बे नोंथांनि भुलनि थाखाय जायाखै It is a lack of God's word. बियो इसोरनि बाथ्राया नोंनियाव गैयैखायसो जादों If you are not having abundant life, नोंथाङा दिनै उसिग्लायनाय जीबन गैयाब्ला it is not your faults. बेयो नोंथांनि भुल नङा It is the lack of God's word. बेयो इसोरनि गाहाम बाथ्राया नोंनियाव गैयैखाय If you are not satisfied with your life, नोंथांनि जीबनखौ लानानै नोंहा दिनै उसिग्लायनाय नङाब्ला रंजानाय गैयाब्ला it is not your faults, my friends. बेयो नोंथांनि भुल नङा It is the lack of God's word. बेयो इसोरनि बाथ्राया नोंनियाव गैयिखौ फोरमायनाय जादों We must have words of God in our life. जोंनि जीबनाव इसोरनि बाथ्राखौ जोंनियाव थाथारनायखौ जोङो लाखिनो नांगोन Every breath taking and releasing, गासैबो हां बोनाय आरो हगारनाय the words of God must enter and go. इसोरनि गाहाम बाथ्राया जोंनियाव हाबनांगौ आरो ओंखारनो नांगौ Jeremiah said, I ate the words of God जेरेमिया बुंदों आं इसोरनि बाथ्राखौ आं जायो होननानैहाय because it gives me joy मानोना बेयो आंनो रंजानायखौ होयो and I eat the words of God. आरो बुंदों आं बे इसोरनि बाथ्राखौ जायो होननानैहाय I want to bring a very good illustration from Matthew 8, 5 to 13. आरो बेवहाय मोनसे बिजिरनायखौ आं नायनो नागिरदों माथाइनि 8 बालाब 8, 15 to 13. Please let us listen. 8नि माथाइनि 8 बालाबनि 5 to 13 5 to 13. Yeah. About About a centurion. बेवहाय सान्थ्रिनि बाथ्रा बेवहाय बुंनाय दङ जेब्ला जिसुआ कापरनाहमाव हाबो अब्ला सासे सान्थ्रिया बिनियाव थांनानै बेखौ खावलायनानै होनदों अ प्रभु आंनि लेङा सासे गोथै बियारजों इनायनो साजायनानै न'आव उन्दुसोनानै दङ जिसुआ बेखौ होनबाय आं थांनानै बेखौ सोखाहैगोन अब्ला सान्थ्रिया बुंफिनबाय अ प्रभु नों आंनि उखुम सिङाव हाबगोना आंहा समाया आन्थाय बाथ्राजोंल' बुं अब्लानो आंनि बे लेङा हामगोन मानोना आंबो Okay. What it says, the centurion was imploring to Jesus Christ while Jesus was entering to Capernaum. जेब्ला जिसु ख्रीष्टआ कफरनाहमाव हाबदों अब्ला सासे सान्थ्रि गाहाया जिसु ख्रीष्टनो थांनानै खावलायनायखौ जों नुदों Once he met with Christ, बे जिसु ख्रीष्टखौ लोगो मोननाय समाव बिथाङा बुंदों he was sharing, my servant was fully paralyzed and bedded in my home now. बिथाङा बुंदों आंनि सासे लेङा गोथैजों समान बिसिनायाव उन्दुनानै दङ He got severe sickness. गोब्राब मोनसे जब्रानि गेजेरजों बे सैनो गोनां जादों बे बाथ्राखौ बुंदों And Jesus said, I will come and heal him. बेवहाय जिसु ख्रीष्टआ बुंदों आं थांनानै फाहामहैगोन बे बाथ्राखौ बुंदोंमोन But the centurion said,